Hello guys, good evening. Ang dongफैयो मेलायाव मा होनो राज मेला जादों नालाय जोंहानि ओरै मा जोंनि गोसाइगावआव दा बेयाव दंफैयो आङो ओमफ्राय आङो राज मेला खुनु दिन बेरायफेरनो मोनाखैमोन आरो ना दिनै फार्स्ट टाइम नै बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों एसे मा मा मोदाइ दं मा मा गैया स' नोंथांमोना मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय ना मा होनो थौदो होमबालाय Dorli nama lagi. Soर गासिबो थैजोबनाय गोजासोब्रा थैजोबनाय गोजासो बिसोर गासिबो आं खालि बेखौल' फरायनो रोङो नुखौनो बेनिनो फुजा कलि राजानो बै गोसोमा मा दं राज मेलानि आरोना बेयो नैबेबा मा जाखोलै soho nebe nukul ne angkornya zawad nukul nebe urjun ampai nebe bim ne nebe bim ampai nebe taubo ampai nebe judistir जाहैदों ampai nebe judistir रसुदेर चिचर ना मा जाखो नैबे फराय रोंलाना थलद ना मा जाखोथाय पुजा ओमफ्राय नै बिराद मोजां आरोना नै नामफोरखौनो मिथिला आङो जगदान ना मा जाखोथाय नैबे श्री कृष्ण नैबे रबार नैबेनो खोमा आफा कृष्णखौहाय गाइखेर जाहोनानै गाइखेराव अरना होयो आफा कृष्णआ उन्दैयावहाय जों टिभियाव नुयोना ओमफ्राय नैबे नन्दिगोनलै नैबे ओमफ्राय नैबेबा सोर नै बेयाव राज मेला जादों आरोना ओमफ्राय नै गस्लाफोरबो फानदों बेयावहाय सादरा जि मोजां जायो 100 जोबना नै कुर्तिफोरा नै 100निनो जा मोजां आरोना नै बेबो 100ल' बिराद मोजां बेयो प्लाज'आ औ 100ल' आरो बेबो ओमफ्राय बै गस्ला सुटारा 150 ओमफ्राय बै जोमग्रायाबो 100 जा मोजां प्राइस कबे शेष होबे काकु मेला था 15 तारिखनो 15 आहा बेग लाबाय हनै फिसाबो मबाइल लानानै मोजांथार गांसे लाबाय ने जों साथाम बे गस्ला सुटारखौनो लांसां बेसांनो औ नै बेवहाय फुला दं आरोना ओइ जेरै ब्लग बानायसे ब्लग भिडिअ जाग्रा दखानमोन खोमा खुलियाखै सानखाय ओमफ्राय बै नागरटला ओमफ्राय बै ट्रेन गिदिर नैबे ट्रेन फिसा ओमफ्राय बै मटर साइकेल ओमफ्राय बैबा मामोन मिन्थिला खुलियागौ मानि मिन्थिला केसे बानाथाय केबनि बोरै बानायो এখানে কি দিব লাগে আরো চিনি দিল এটা চিনি দিয়ে না এখনো চিনি ওই এনে দিয়ে বের হয় চিনি দিছে এখন দেই না
गरम লাগে নাকি इधर आते इधर ও কালারিং যে হয় ওটা ফুড কালার খাবার কালার बेलपुरी जानसै बेलपुरी ना मैदा ना इधर मैदा दिया बनाए हम बेच रहे हैं गठूब के बने हैं मुझे गालिया गेम गेलेनो लै मोनसे नुदो दे जायखिया जेबो लाब गैया दे मोनसेल' गेले फरायथि हा फरायथियैत बोले मा बाल्थिंनो ini betul 20 taka nih. Lada. Lada मैला बाबे. बेसेबां सोजोबजायो बारो आरामनो. टिकेट हरदो फैसा हरदो. 20 थाखा. गैयिखौसो बांसिन दोनोलै खाफालाव गोनांफ्रा मोनो आरो. Coba मोनसे गेलेबावदो आं गेलेनो बायो बिदिखौ बांसिनसो थाङो मोनसे गेलेबावनि 10 थाखानि सिनिसिन दे नायसाय थथ' गाखोनो फैसा दंबावो ओमफ्राय 10 थाखा मोनफिनबाय होनबाबो फैसा 20 थाखा दोनखार थथ' भाराबो 200 थाखा मोनसे हैनांगौ आरो एकटा बोले दिया दे की लोग करे दे 05 order now mate কয় টাকা আছে 20 টাকা রেখো 20 টাকা 402 नुबाय 402 नि मा खिमोन जाननांगौ बेखौ 20 थाखानि जाबाय लादो थ' थोबाय लस खालामबायना नोङो नोंफानो माइरं जावनानै जाहोदो नोङो बाव एबार फुलायाव मा खालामो बिजों मा